भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जेन आंनि गोदान भिडिअ हगारनाया सिगांग्रो गिबियावनो जों नोंथांनिसिम बेदरखौ सौहैयो। रुनानै लाग्रोनांगोन लोगोसे हालदै पाउडार होनांगोन। आरो बेजों लोगोसे संख्रि एसे होफायोबा मोजां जायो। पन्द्र मिनिटनि थाखाय बेखौ बेबायदि दोननांगोन। बिदिबा नेथ'दो। बेदरा रुनाया जाबाय जोंना रुनाबो लाखांबाय। जोंनो गिबियावनो नांगोन बेसन बाथिसे आरो एसे मैदा लोगोसे हालदै पाउडार आरो गरम मस्ला एसे होफादेरनांगोन लोगोसे मिट मसाला मिर्च पाउडार आरो जीरा पाउडार बेजों लोगोसे एसे सदा बेखौ जों मोजाङै मिक्स खालामनांगोन। रेडि जाबाय, मोननैजों गलायखांबाय, मिक्स खालामखांबाय। दायो जों बेखौ थावआव होगोन।